आं जोंदों माने नोंबो बिब' गोदै लेंबाय प्रिति नार्जारी नोंबो फंबाय लेंबाय हा गोसोदोंबा गोसोदों बुंना आरो मा फंबायखौ हाबा प्रिति नार्जारीखौ माने बेहासो माने बुहुमनिफ्राय माने बांसिन बुजिनाय नलेज गोनाङा माने बेल'सो ओरैबायदि होदो एला इथिं जारे फंबाय लेंनानै एनिथिं एमजेखौ मोजां मोनदों हा एनिथिं एमजेआबो बिब' लेंनानै इखौ मोजां मोनदों हा हाबा खालामसिगोनानो दा मा इफोरो आसुरित खोथा इफोरो बुंनो थाङोबा साननो थाङोबा मिथिबायना प्रिति नार्जारीनि भिडिअखौ आं एसे प्ले खालामनानै होनो दै बियो मा लिरदों आरो ना शर्ट भिडिअ मोनसे आपल'ड खालामदों एनिथिं एमजेजों बेजों ओमफ्राय बियो मा लिरदों टाइटेलावहाय आं खिन्थानि नोंथांमोना नाय नुबायना इयाव मा लिरदों सोरनि थाखाय जावलिया जाखो फंबाय फंबायबो नंबावा स्पेलिंआनो नायखाय व्हाट द मीनिंग ऑफ द फंबाय हो व्हाट द मीनिंग ऑफ द फंबाय हो नोंसोर जोंखौ मा बुजायनो सानदोंलै घन्टा आं जोंदों माने आं बिसोरखौ आं मोजां मोनलायनायखाय आं जोङाखै जे फंबाय ओमफ्राय बिब' होनलायना बिसोर मोजां मोनलायदों हा पाब्लिकखौ मा एसेबां बुरबक सानदों नामा हा मानि थाखाय इदि खालामदों नोंसोर जेनेबा बुंलाय मा प्रब्लेम दं नोंसिना मोजां मोनलायदों बिनानाव लेंब्रा भाई हो गोसथोनाय बिनानाव आरो बिब' ओमफ्राय बेहाबो बुंबाय फंबाय मा घन्टा इफोरो फंबायनि मिनिंआ मा जायो व्हाट द मीनिंग ऑफ द फंबाय फार्स्ट टाइम नुबाय दे नोंसोरखौ मानिनांगोन खिन्थु बिब' गोदै लेंनानै मोजां मोनदों बेहाबो फंबाय गोदै लेंनानै इखौ मोजां मोनदों अरे भाई ओमफ्राय दा आरो बे इसिनि सापर्टारफोरा दा आंखौ आरो रायफैलानोसै नोंहा मेगन जादों मा जादों अरे घन्टा नोंनिफ्राय साबसिन दं आंनाव घन्टा मिथिबाय नोंनिफ्राय साबसिन दं आंनाव मिथिबाय नोंनि गार्लफ्रेन्डनिफ्राय मा घन्टा सानदों आलुखौहाय केला खिन्थानांगौ हे खिन्थानांगौ बुं केला खिन्थागोन आङो घन्टा आं बेफोरखौ जेबो सानाखैमोन माने आं बैबो मोनसे आं खर' सादों जि बेहा एनिथिं बिखौ बिब' लांदों हा बेबो बेखौ फंबाय लांदों ओमफ्राय उनाव मोजां मोनलायदों आं बेखौ लानानैसो आं रागा जोंदों आरो ना आं खोथाखौहाय अरे घन्टा मोजां मोनलायदों ना मा फंबाय बिब' लेंलायनानै मोजां मोनलायनाय बेलाय थोद मोजां मोनाखै आं बेफोरखौ केला बिदि जायो सोरबा बुरबकफोरनि खामानि साला